हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। दिनैहाय आं मोनसेल' नङा गोबां खोथा कयेकटा खोथा बुंनो सानदों आरो कयेकटा जोंनि बर'नि लिडारफोर आरो बर'नि जेसेबां दल संगठन बिथांमोननाव आं मोनसे रिक्वेस्ट आंनि मोनसे खावलायनाय आंनि रायजो राजा जोंनि बर' रायजो राजाया मोनसे लुबैदों दिनैनि दिनाव इन्डियानि रामनाथ क'विन्द बिथाङा फैगासिनो दं आरो सफैनो बारा समबो गैला। दिनै जोंनि बर'नि साहित्य सभा दिनै गेवलां मेल बावहाय बिथाङा दिनैहाय नुजाफैगोन। बावहाय दिनै जोंनि जेसेबां पलिटिकेल हान्जानि लिडारफोर सोरबा प्रमद बर' होन सोरबा गबिन्द होन सोरबा absuनि लिडार depen बर'आनो होन गुबुन गुबुन लिडार आरो दल संगठननि बिथांमोनखौ आं खावलायगोन। जोंनि रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै जेलाव दिनैसिमबो उदां जायाखै। दिनै पिस एकर्डनि मुङावहाय उदाङानो जायाखै। आरोबाव रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां जेलाव थानाय फासि जाजासिमहालागै थानाय लिडार गथ'फोर दं सेंग्राफोर दं बै उदां जानायनि मुङाव नोंथांमोना जोंनि रामनाथ क'विन्द इन्डियानि प्रेसिडेन्ट बिथाङा सौफैगोन। बावहाय नोंथांमोना एसे खावलायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। सोरबा प्रमद बर' होन सोरबा गबिन्द होन सोरबा depen बर' होन बा गुबुन गुबुन लिडार बायदि रोखोमनि आरो गुबुन गुबुन दल संगठन नोंथांमोना बर' रायजो राजानि मोखांखौ नायनानै बर' रायजो राजाया दिनै सोरखौ रासिन लुबैदों। दिनैहाय जों बर' रायजो राजाया पिस एकर्ड जादोंबा जोंनो रन्जन दैमारिखौ नांगौ होननानै बुङो। आंनि इउटुब चेनेलाव गोबाङानो मेसेज खालामो जे रन्जन दैमारि सारा माला उदां जागोन, जे जेलाव थानाय गुबुन गुबुन केडार लिडारफोर बिथांमोना माला उदां जागोन बिनि बारै सारा एसे बुंबा मोजां जागोन होननानै गोबां कमेन्ट फैदों गोबां खोथा फैदों। दिनैहाय आं बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां बायध'था जादों आरो बेखिनि बर' रायजो राजाया दिनै खावलायनायाव आं बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां जादों। दिनै बिथां प्रमद बर'आबो जुदि बेखौ जुदि गोसो गैयाब्ला आरो माखौ मावबावगोन। जोंहा जोंनि जायगायावनो जोंनि बिटिसिआवनो बिथाङा इन्डियानि प्रेसिडेन्ट बिथाङा फैगासिनो दङ होनबा बावहायनो जों जुदि बेखौ जुदि खाबुखौ लानो रोङाबा आरो बेफोरबायदियावनो जाखिनि प्रब्लेम जानाय XNDP बेफोरनि बारै नोंथांमोना बुङाबा माला बुंहैगोन। जों नोंथांमोनखौनो बर'नि लिडार होननानै बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ लिडार खालामदों। depen बर'मोन बिथांमोनखौ गोबां बर'नि लिडार होननानै बुङो होनबा दिनै बे बर' रायजो राजानि मोखांखौ नायनानै जोंनि XNDPनि रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां गथ'फोर दङ रामनाथ क'विन्द बिथांनिसिम नोंथांमोना एसे खावलायोब्ला आं सानो बिथां इन्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्दआबो माबा मोनसे खोथा होना गालांगोन आरो थाबैनो उदांखौ जागोन होननानै आं नुहुरो। दिनै नोंथांमोना जुदि बेखौ बुङाबा ओरैनो दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामबाय थानानै एकर्डनि इमप्लिमेन्टनि नामावहाय थांलाय फैलाय खालामबाय थानानै माथो लाब जानो। बेफोरावनो दिनै बेफोरबायदि एसे चान्स मोननायाव खाबु मोननायाव दिनै नोंथांमोना बुङाब्ला absuनि depen बर' बिथांमोनाथ' NDFBनि प्रब्लेमनि थाखाय गोबां सावरायो होनना बुङो। दिनै रन्जन दैमारि बा जेलाव थानायनि बिथांमोननि बारै गोबां खोथा बुङो नोंथांमोना। ओंखायनो बै दिल्लीयाव नोंथांमोना एपइन्टमेन्टबो मोनाबो जानो हागौ मालाबा ओरैनो थांगोन दिनै टाइम गैया होननानै बिथांमोना हगार हरनोबो हागौ। ओंखायनो बे जोंनि बिटिसिआव फैदों जोंनि जायगायाव फैदों बावहायनो आं नोंथांमोनखौ मोनसेल' खावलायनाय आरो आं खावलायनाय माने बर' रायजो राजा खावलायनाय। बर' रायजो राजाया दिनै सोरखौ लुबैदों सोरखौ रासिन हास्थायदों जोंनि रन्जन दैमारि सार बिथांखौ रासिन हास्थायजों बेजों लोगोसे जेलाव जेसेबां थानाय केडारफोर दं सोरबाया दिनै फासि जानायनि लाइनाव दङ होमबा जों बेफोरखौबो बिथां depen बर'मोना बे रामनाथ क'विन्दनो जुदि बुंना होनो हायाबा खावलायाबा माबा मोनसे आर'ज बिलाइफोर बा माबा मोनसे लेखा होआबा माबोरै जागोन। ओरैनो फैदों थांदों बिदि खालामबाथ' जानाय नङा। होमबा बिटिआराव जेबो प्रब्लेम गैया बे खोथाखौ साननानै थांगोन। थ'
थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बुंबावनांगौ गोबां खोथा दङमोन, बुंगौमानि लावो। आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।